तो हेलो गाइस वेलकम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौ बरनाय जाफिनलायबाय बांसिनानो बुंनो गोनां थांबाथाय आजिखालि आङो माने रेप संखौ माबा सरि माने भिडिअखौ लाबोनायानो जाथारला आरोना मानो होनबा मोननैसो जाहोन दंमोन मोननैसो आङो प्रजेक्टआव खामानि मावगासिनोमोन आरोना रेप सं गोदान आरो फैनो नागिरगासिनो बेनि थाखायनो एसे भिडिअफोरा डिले जागासिनो आरोना एसे गोबाव जागासिनो बेनि थाखायनो नोंथांमोनखौ सरि बुंहरनाय जाग्रोबाय आरोना सिगाङावनो आं दाखालि जे बुंदोंमोन ना आङो रिसार्ज सोना हरगोन होननानै दिनै आं खोन्थागोन रिसार्जखौ सोर मोनखो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ सोर मोनखो सोर मोनाखै आरो सोरना चेनेल दंना गैया नायलांबाय थाबानो जाबाय खानायाबो गोलाव जाबाय आरोना एकदम हानो थिनगासिनो खिन्थु आं खानायखौ माने बेलेग मोनसे खामानिनि थाखायसो लागासिनोमोन आरोना खिन्थु आंबो डिस्टार्ब मोनगासिनो होमबाबो जियानो जाया हानो नाजानोसै खानायखौ माने आंबो लानो सुखुथारा खानाय गोलाव लाफेरा नालाय ओमफ्राय आंखौ आरो गोबां मानसियानो सोंहरगासिनो आरोना दिनैसिम आं बेफोरबायदि भाइरेल सोमोन्दै टपिकनि सोमोन्दै दिनैसिम रायलायाखैमोन खिन्थु आंखौ वाट्सएपआव गोबां मानसियानो सोंहरबाय थादों SMS हरबाय थादों आरो इन्स्टाग्रामावबो DM खालामदों इन्स्टाग्रामावथ' आङो SMSफोरखौ माने रिप्लाय हरनो हाया मानो होनबा दाखालि इन्स्टाग्रामा आंना हेक जादोंमोन दै सप्तासेसो ओमफ्राय आंखौ दा रिकभार खालामनो हाफिनबाय आरोना मानो होनबा आंनाथ' फेमिलि फ्रेन्डलि चेनेल नालाय ना आङो भाइरेलफोरनि सोमोन्दै टपिक माने रायलायनो गोसो गैया आरोना होमबाबो सोंहरबाय थादों नालाय खोन्थानोसै आं बेनि सोमोन्दैथ' मिथिया आंनाव सोंहरगासिनो आंलाय माबोरै मिथिनो बिसोरनि सोमोन्दै ना आं बिसोरजों थाङाखैना आरो आं बिसोरनि मास्टार माइन्डबो नङा आं मिथिबाथाय खोन्थाहरगौमोन आङो नाथाय आङो मिथिया बे आं सासेबो सिनायनाय मानसिबो गैया आरो आङो बेफोर सिख्लाखौ सिनायनोबो गोसो गैया माने दे आरो इसोरनि सोमोन्दै आरो मिथिनो नालाय माथो लाबना इमान आरो माने बुंनो गोसोबाथ' साननानै माने हमनानै हालायलाङा आरोना बुस्थुआ बिसोरबो CID जानो हागौमोन खोमा बारा मोजां मिथिलायलाङा सरि जै आङो जक्स खालामदों मानो होनबाथाय बेफोरबायदि खोथाया बिराद साननो गोनां नालाय ना बिसोरथ' दायखौ अलरेडि मावखाबाय बिसोरो मानो होनबाथाय इसोर आरो गथ'फोराबो बारा गोदोर नंखाया उन्दै बायसोसो नुदां गथ'फोरखौ ओमफ्राय बायदि आरो देनाय समावथ' एसे दुस्ट' जाखायो ओमफ्राय आरो खोनानो मोननाय मथेथ' जेनेबा इसोर बिउटि पार्लाराव माने बिदिनो खामानि मावनो होननानै थांदोंमोन जाहैबाय आरोना ओमफ्राय बारा मोजांनो मिथिया आंबो आरो सेहेराफोराव नायबानो मिथिखायो माबोरै आखलफोरा मोजां जागोन ना जाया गासै टेटु गोजा फाग्लासो मानो बे भिडिअखौ आं बानायदों होनबाथाय नोंथांमोना सोंहरनाङा आंखौ वाट्सएपआव मानो होनबाथाय एसे लाजिनाय मोनोना बेफोरबायदि भाइरेल सिख्लानि सोमोन्दै आंनाव जुदि सोंहरबाथाय जेनेबा आं एसे मिथिगौ आरोना ओंखायनो एसे लाजिनाय मोनो बेनि थाखायनो सोंहरनाङा आरोना आं एसे बोरैबा मोनो गावखौनो आं बेफोरनि सोमोन्दै जेबो मिथिया आं बुंनो गोसो जाया माने जोंना मोनाबाथाय बेफोरबायदि साइटिङाव बेरायनो फैनांगौ बा सोंनाय बेफोरबायदिल' दा जेनेबा गामियावथ' रायजो राजा दं नालाय गासिबो नोंजोबो नालाय माने बिसोरो एसे मोजाङैनो रायलायनानै जेनेबा दामजायोमोनबो बुजायोमोनबो खिन्थु माने बेफोरबायदि डाइरेक्ट ससियेल मिडियाआव हेगारबाथाय जिमान मोजां बानायनो नागिरो इमान गाज्रिसो जायो आरोना नोंथांमोनाथ' नुगासिनो सोरनिबा हिन्जावा सोरनिबा हौवाजों खारलांनाय सोरनिबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय बेफोरबायदियाथ' गोबां सोलिगासिनो दा समाजाव बिदिनो आरोना जिमाननो ससियेल मिडियाआव हेगारगासिनो जिमाननो माने स्ट्रिक खालामनो नाजागासिनो इमान बांसिन जालांगासिनोसो दै दिनैसो माने दबथायनो हाखायाखै माने जेब्लानिफ्राय माने बेफोरबायदि ससियेल मिडियाआव हेगारबाय अब्लानिफ्राय माने अलरेडि माने जालांगासिनोखा माने जिमान दबथायनो नागिरदो इमान माने बांद्राय जालांगासिनो माने दै मा जाबावगोन आरोना लोगोसे बर' हारियाबोथ' दा बरनाम अलरेडि जाखाबायानो मानो होनबाथाय ससियेल मिडियाआव खेबसे हेगारनाय लोगो लोगो जोंनि बर' हारियाथ' ओरैनो मिथिखायो बयजोंबो नारसिनजाना दोनजायो आरो हारिजों लोगोसे इसोर आरो साबा सिख्लानिबो सिख्ला गथ'फोरनियाबो लाइफआबो बरबाद जालांबाय आरोना ससियेल मिडियाआव हेगारनाय लोगो लोगोथ' मिथिखायो जेनेबा इसोरबो हेगारदों मोजां जाथों होननासो हेगारदों बारू ना गाज्रि जाथों होननाथ' हेगाराखै नालाय बेनिखायनो आरो बेखौनो बुंनो गोसो जायो आरोना जाहाथे उनाव गासिबो थिग जालांजोबो आरो जोंनि बर' हारियाथ' अलरेडि दा बरनाम जालांगासिनोखा आरो जागासिनोखा आरो बांसिन जोंनिखौसो खोनायो सोरबा हारसा गुबुन हारिफोरा माने बेफोरबायदि जाबाथाय इसोर मालाबा भाइरेल खालामा ससियेल मिडियाआव हेगारा जोंना आरो माने अभार देखायनायसो जायो दे बर'फोरना अभार देखायोसो माने ससियेल मिडियाआव हेगारबाथाय बन्द' खालामनांसिगोन आरो आं बेफोरनि सोमोन्दै बारा रायलायबाय थाला आरो आं बुंनोबो सानला बेसिमावनो आङो फोजोबबाय बे बाथ्राखौ दाना बेलेग टपिकआव फैलायनोसै मैया दाख्लै साननैसो माने आं इन्स्टाग्रामखौ सालायनो मोनाखैमोन आरोना लोगोफोर मानो होनोबाथाय आंनि इन्स्टाग्रामा हेक जादोंमोन आरो हेक मिन्स मोनसे मबाइल दंमोन आरोना Oppo A15 दंमोन बियो लगइन खालामनानै लादोंमोन आरोना आंनि माबाखौ इन्स्टाग्रामखौ ओमफ्राय माने लगइन खालामनानै अलरेडि पासवर्डखौबो सोलायदोंमोन आरोना ओमफ्राय आं लगइन खालामनो हायाखैमोन मानो होनबाथाय सिमा बे आंनाव गैया आंनि वाइफनि सिमजोंसो खुलिदोंमोन नालाय आंनि वाइफनि सिमाथ' अलरेडि दा मा जाखो बेखौथ' आं दा मिथिला ओमफ्राय आंनि हिन्जावनि मबाइलाथ' रियेलमि 5 Oppo नङा होमबाबो रिकभार खालामनो हाबाय दा होमबाथाय आं फेसबुकआव लगइन खालामना दोनखादोंमोन आरोना फेसबुकआव लगइन खालामना दोननायनि थाखायनो माने बेफोरबायदि आखौ खुलिनो हाफिनबाय आरोना माने तागल'
ओमफ्राय थाबैनो फैगासिनो इन्टारेस्टिं भिडिअ अन्थाइ बिखाया थाबैनो फैगासिनो नेक्स्ट मानाव फैगोन अन्थाइ बिखाया दाख्लैथ' बारा सापर्ट खालामखादिया नोंसोरो देट एसे सापर्ट खालामनांगौमोन मोना एसे गिवेखौ गिदिर दोनगौमोन आङो दा ला 300 थाखा रिसार्जल' नोंसोरो फाग्ला एसे जुदि नोंथांमोना बांसिन सापर्ट खालामोबाथाय एसे गिवेखौ गिदिर होनो सानदोंमोन एबार जुदि अन्थाइ बिखाया 50K थाङोना 24 आवार्सनि गेजेराव अब्ला नोंथांमोननि गेजेराव नायबाय था मा गिवे लाबगोन बिराद गिदिर सारप्राइज लोगोसे बे गिवेखौ आङो जाय मोनदोंना बेनि न'आव थांनानैनो हैगोन आङो बे गिवेखौ आङो बेफोरबायदि अनलाइन खालामनो हरा माने ना लोगोसे सारप्राइज आरोना गिवेआ मा गिवे जागोन नोंथांमोना उनाव मिथिगोन जुदि 24 आवार्सनि गेजेराव जुदि 50K लाबोनाय बिराद गिदिर नोंसोरनो आं सारप्राइज लाबोगोन बिराद गोबाव जाबायमोन आरोना गोथैसालियाथ' फैबाय इथिंनो दाख्लैल'सो सावफैदोंमोन बेखिनियावनो सावदोंमोन आरोना ओइ बादे फाल्थु ओइ दानि रेप सङाव थाफानाया टाक्लुक्लुआ जिरायगासिनो न'फ्राबो हेभि जाना दं आरोना दैया दाख्लै दैज्लाङाव एसे बारायदोंमोन ओमफ्राय दा खमायफिनबाय 50K आवनो लाबोगोन आरोना आङो 50K आव माने अन्थाइ बिखा 50K भिउआ बेलेग एक्सट्रा गिवे जागोन ओमफ्राय जुदि 50K साबस्क्राइब खालामनो हागोन अब्ला आङो इमान गिदिरथ' गिवे होनो हाया नाथाय एसे हानायखिनिखौ होगोन आरोना थाखा फैसाजों खोथा गैया गिवे होनबाबो नोंथांमोन आं अनसायनाय हरगोन थाबैनो 50K खालामना होबानो जाबाय आं खेबसे 30K आवनो होगोन होनदोंमोन नाथाय 30K आव होनाय जादिया एबार माबा 50K आव स' आं होगोन मानो होनबाथाय नोंथांमोना सापर्ट खालामगासिनो नालाय गिवेखौ होथारगोन आं टेरे नाम आरोना सलमान खान बायदि टेरे नामानो बिराद मोजां मोनो माने बेनिखायनो गिवेखौ मोननो गोसो जादोंबाथाय थाबैनो थांदो साबस्क्राइब खालामहैदो आंनि चेनेलखौ लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय गासैबो थाबैनो मोनगोन सनै लोगोफोर दानाबा नायना लादो सोर मोनो सोर मोना नै लाइभ प्रुफ देखायगोन नोंथांमोननि सिगाङाव नायदो कमेन्ट पिकआप खालामसै दानाबा नायना ला सनै लोगोफोर दानाबा नायना लादो नै सोर देरहायो नायथारनोसै मनिला मुसाहारि नामखौ नायना लाबानो जाबाय नै सोर देराखो नुबाय दा मोजाङै नायना ला नै मनिला मुसाहारि नाइस लिरना हरदो आरोना ओमफ्राय लाब मोननै हरदो थेंक इउ स' माच ओमफ्राय कंग्रेसुलेसन देरहानायनि थाखाय दानाबा नोंथाङा रिसार्जखौ नांगौबाथाय माबादो आंनो DM खालामहरदो माबायाव थांनानै इन्सटाग्रामाव थांनानै DM खालामदो ओमफ्राय DM खालामनानै नाम्बारखौ हरबानो जाबाय आं रिसार्ज खालामना हरगोन आरो इउटुब चेनेल दंबाथाय खोन्थाबानो जाबाय इउटुब चेनेल गैयाबाबो जेबो नङा गिवेखौ जाय देराखो आंनाव SMS हरबानो जाबाय आरोना इन्सटाग्रामनि नामा आंना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थागोन ओमफ्राय नोंथाङा थांनानै आंनि इन्सटाग्रामाव SMS खालामबानो जाबाय आरो इउटुब चेनेल दंबाथाय इउटुब चेनेलनि लिंकखौ हरबानो जाबाय आं चेनेलखौ प्रम'सन खालामनो हागोन आरो लोगोसे जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानो होनबा आरो 50K आव मोनसे आं गिवे लाबगासिनो नोंथांमोना गिवेखौ मोननो लुगैदोंबाथाय थाबैनो 50K खालामना होबानो जाबाय आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैगोन गिवेखौ आरो जाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय टाटा बाय बाय लाभ इउ